खनसे ना खासे गाहाम फुननाय गायो माथोलै बेयावलाय Good morning guys, good morning. एकदम बेरायग्लां जाबोदों जानो अखा हागासिनो माने नायनांगोन एकदम अखाया फ्रि फ्रि थाइफ्रिगासिनो बहुद गोबावनि उनाव अखा मोनदोंलै अखाया नायाखैमोन जोंनि जाबाय दिनैसो हादों माने अखाया दा जों नै न' फारसे थांनो नागिरदों आरोना रुमावसो दंमोन माने दुगैस्रां लोबस्रां स्र' जाबाय स्र' जाना दा न' फारसे थांनो नागिरदों बिदिजों लोगोखायसो एनो थांनि गाइस गारिया बै जायगायावसो दं आय wah बेफोरबायदि गंसे लानानै बागासिनो एकदम गेट मोखाङावनो दंफैयो नै बेफोरबायदि गंसे लाना बायबा हानायबा लाइबानो सेट जाखाबायमोनलै नै दाखान्थ' लासिनो अखाया थांनो नागिरना जोंखौ माथो फ्रि फ्रि थाइफैबाय थादोंलै है माबायसा थांगोन अखायाव बे नै गारिया मा कसम बे कुलेन सुलेन गोलैजोब्बाय खोमा बालनि गारियानो गोलैनासो दोङो छे जि लेथ्रा अबस्था गैगोनना दोङो हे हमनो आया रानिं हानाय नङा अखाया बहुत डिस्टार्ब खालामोलै अखाखौथ' ओरैनोबाबो नांगौ नांनायालाय माइ गायनो मानो नांगौ अखाखौ दामाने जोंनि थाखाय डिस्टार्ब जादों ना गारिया हरसे गेलना थादों बे नै अखायाव एकदमबारे दा नै बाजाराव हाबफैदो र' हे गारिया बोरैबा गेलना थाथारदों माने अबस्था गैयै पुरि जानो जों दायो पुरि बहुत गोबावनि उनाव पुरि जानो नागिरदों बे नै लोगोफोर एकदम गायनाय फुनायनि दिन लोगोफोर नाया माय अबस्थाखौ माबायसा जाखो माने डाइरेक्ट मा होनो दा जों माने बेलेग जायगायावसो दंफैयो हो माने जोंनिया जा माने हायानो रानजोबना दं माने गायनोबो हायाखै फुनोबो हायाखै ओमफ्राय दा जों दंफैयो एकदम जाला एकदमबारे खि जोंनिया नै आदा फुगासिनो सोरां नायनिफ्रायनो दब्लायसे फुबाय जोङो नै एकदम फुंनि 5टानिफ्रायनो फुगासिनो बे माइ ओंखारगोमावगोन होननानै दाउरा बेसांना बाखिथ' फुनाया जेबो नङामोन भाय सोरबा हाजिरा नांगौबा लांनो जोंखौ फुसिजोबना फैगोन जों हरसेया सोरबा खोथिया फुनो मानसि मोनाखैबा लेंहर जोंखौ सिख्लाफोरा हाला बारस'जोब्बाय जोङो सिख्लाफोर हानाय खामानिखौ जों हायाबा हैद जागोन होननानै फंबाय बे ओइ मोनसे गोजौ फुबामोन खोमालै गोजौखौ मोजां नायनोथ'लाय माइ ओंखारनाय नङालै बेसेबा बोसोरनि उनाव दिनैसो दुब्लि फोथाराव फैदो आरोना एकदमबारे पदुमफुलैनो बे दिनैसो नुफेरदो बे आङो बहुत गोबावनि उनाव दिनैसो नुदो नै बे दुब्लि फोथारावनो दिनैसो फैदो सिगां उन्दैयावसो बिराद फुयोमोन आं आबौलानाव फुयोमोनबो गायोमोनबो आङो सिगां उन्दैयाव ओमफ्राय जितियानिफ्राय देरबाय तियानिफ्राय जितिया कलेज फरायबाय तियानिफ्राय दुब्लि फोथारखौनो मोखां नुखायाखैमोन दिनैसो बेबो आदा जोमसा लाना फैनायखायसो हिट जादो एक्सपिरियेन्स लानांगौ आरोना बेफोरखौबो मोनसे आंनिखौ नालायलै फुरा दब्लायसे फुबायानो जों नै दहाय फुंनिफ्राय फुग्राफोराबो एकदिना गोजाना खानोबो रोंलायाखै सिख्लाफोरा हाबावगोन आंखौ हान्थु फरायबावलायनासो बेखौ 2 घन्टायाव फोजोबथारगोन बे दब्लायसेखौ पुरा टारगेटखा पुरा टारगेट नै टारगेट टाइमजोंसो 2 घन्टानि बारा लाया जोंनिखौ फोजोबनासो न'आव थांगोन कार लाबोलायना फैदो जों हरदो हर नङा हारसिं आथा फुगोन आथानि आथा फुखांबाय लोगोफोर एकदमबारे दब्लायनै जासिगोनानो फुखांनाया
इखि जोंना साहा ब्रेक फैबाय साहा लोंग्रा लानोसै सलिजोरि अखाया गारिखौ सालायनो हायाखै जों हराव बे जालायाव अखाया फोजोबलांखानोलै दब्लायसेखौ बरियानो जानो हागोन ओइ गुसुंथार खोथिया गोलाव मोनबा ओंखाम जानाय जाया खामानिखौ मावगोन खामानिया जाबानो जाबाय ओंखामा जेबो नङा अबस्था देखो गाइस बायदिसिनि गोदोनि माबाया दासो फैदो फिनिक्सआ माने दुब्लियाव थानाय इन्टारेस्टआ आलादा मार बेनिखायनो दुब्लियाव थाग्राया दुब्लिखौ बिराद मोजां मोनो ना जाय दुब्लियाव थाया बाहेर गिदिंबाय थायो बिराद खस्थ' नुयो दुब्लियाव थाग्रानिया इन्टारेस्टआ एसे आलादा इन्टारेस्टिं आरो माइब्रा बोराय थावनि स्टाइल हरनाय बुस्थु मोनजादोंलै अक्सिजेनाव अक्सिजेनाव मा मोनजादो माइब्रानि फिथा खोथियाखौनो होइना साहा ब्रेकआ जोंना जोबथ'लायबाय लोगोफोर दा फुनायखौ जागायलायनोसै नै सेंग्राफोरा फुगासिनो आंथ' एखे हारसिंनो खनासे फुबायानो इलायबो जोबसिगोन दब्लायसेयाबो जोब्बा जाबाय जोंना खामानिया लास्ट आंथ' गायना फुबाय जों सादायाथ' नाय सिख्लाफोर नाय माबायदि जाफैयो आरो जोंसा सिख्लाफोरा बाब'आ सिख्लाफोरनि खामानि एसे हौवाफोर मा पात्ता मोना सिख्लाफोरा इखौ माबासो लागौमोन 3 घन्टासो लागौमोन न एकदमबारे नाया माइ आखाइनि स्पिडखौ खनसेनो आखासे गाहाम फुननाय गायो माथोलै बेयावलाय खेबसेनो आखासे फुननाय फोजोबनांगौ माने जोंहा टाइमदोसो ना जोंनिया सानसे नङा टाइम टु टाइम फोजोबथारनांगोन माने बेखौ अब्लासो आखासे फुनो लुबैयो अब्लासो इदि जागोन ना बुस्थुआ दालाय मा नायबाय थानोलै पाहारथ' नङा नायो खोथियासो अन्थाइथ' दानख्लायाखै मा नायबाय थानो मा मिनिजागोन दस' हिनजाव होदो है होनना एसां गोलोदलेलै 80 केजि जिमाव लहा थिखांनानै बेखिनिखौ बुनो हायाबा मा जाथारनोसै बिराद लासिंसिं जाथारगोन जिम खालामनाया है ओरैबायदि लासिंसिं जागोन माबायानो थानाय नङा थारमाने अपमान खालामनाय जागोन सनमानानो थानाय नङा लहा थिखांनाया जोब्बायानोथ' जोब्बाय गैला खामानियावनो फुनानै फोजोबथारनाय लोगोफोर स्र'नो गैला जोब्बाय नै जोंनिया सेंग्राफोर गोजा साब्रै साबबादोनो फोजोबसिगोन आंथ' हारसिंनो नै खै आखाखौ फुनो बबेनि आदा खास फुबायानो आं नै रोंथारनानै बस'नो मा खालामो मिनिबाय थागौमोन मारै जागौमोन खिन्थु मिनिबाय थागौमोन खाथिथार सिमानिया आइथाबारिनिफ्राय दाबो बुगुर होयो दाबो बुगुर होयो खोथियाखौ दोनना बुंबा फन खालामनायसो हागोन